बेसेबा गोबावनि उनाव दिनैहाय लाइभआव फैदों आरोना बैसागुआव मोसायै मोसायै लोगोफोर आङो मेंनानै दिनैहाय जिरायबाय आरोना जि जोम सुस्रांबाय बिदिनो बायदिसिना बैसागुआव ओंखार बारा खामानि मावनाय जायाखैमोन नालाय बिनिखायनो मावस्रां इरिस्रां दिनैसो रेजेंनो रेस्ट लानाय बायदि मोनदों आरोना लाइभआव दसे नुजाफैबाय ओमफ्राय नोंथां दसे कमेन्ट हरदो रायज्लायहरदो आरोना गासैबो मोनहा आगैमोन आरो फैदो आरोना लोगोफोर इनिफ्राय मा खालामदों सोर सोर खिन्थाहरदो लाइक होना होदो सोरबाफोर जुदि साबसक्राइब खालामनाय गैयाबा साबसक्राइबबो खालामनानै हरदो आरोना ओमफ्राय आंबो खालामनानै हरफिनसिगोन मोखां मेमब्रांब्रां नै नानेखा ब्रेव ब्रेव जादों ओमफ्राय देलायनो बारा गोसो जाला आहा दाना बैसो जाबाय नालाय बाग्रा जाबाय फिसाफोरजोंनो खामानिजोंनो सोलाबला इनिफ्राय मबाइलाव गायो बिनिखायनो माने देलायनो सम गैला आरोना साफा खालामनो माने मोखांफोरखौहाय नानेखा जाबाय आंहा बिरादनो रानि मोननायनिफ्राय है नोंनाथ' नै लाइबानो खामलायबाय है नोंहाथ' जालांलायदों मा दै लादों गेलेनोसै ना गेलेनायसो खामानि ओमफ्राय लेखा फराया आरो आयौ हाबाब लाइभआवबो माथो सासेबो फैदिया बेसेबा गोबावजों दिनैहाय लाइभ खालामबाय सासेबो नुजाफैदिया नोंसोर मानो फैयाखैना फैदो सनाफोर मा खालामदों गरम जादोंना दिनैहाय इनिफ्राय नारेंबो जाखांबाय नारें जानायनिफ्रायनो बे जायगानिफ्राय सिखारखायाखैनो आरोना ओरैबायदि जिरायनानै दङ दामफ्लेफ्ले गोजौआव फांनानै न' सिङावनो थागासिनो दं आरो ओमफ्राय लाइभ खालामनो होननानै नोंथां नुजानो होननानै रायज्लायहरबाय आरोना कमेन्ट हरदो सनाफोर सोर सोर मा खालामदों सोर सोर नारें जादों थाइजौ जाथ'गोना जाथ'वाखै थाइजौखौ एसे साननैसो नांबावगौ आरोना जोंहाना रानो बिनि थाखायनो जोंहा जाथ'वाखै स्ल'नो दासो जाबाय बिराद गरम जादोंहाय दिनैहाय गरमखौ हायाखै मा कमेन्ट लिरहरदों हाय आब' होनदों आगै सासेया हाय मा खबर साबसक्राइब खालामनानै गालांदे आगैमोन सोरबाफोर साबसक्राइब खालामनाय गैयाबा आदा माने भिडिअखौबो बानायनो मोनथाराखै बैसागुआव देवानि जादों नालाय ओरै बेरायलायनो लोगोफोरजों बेरायगासिनो दङ बेनिफ्राय खाना जाथ'वाखै आरोना खाना जासिगोन राजायाबो खाना मोनजाबावसिगोनलाय बैसागु मोसानायनि I am going to रोंलायलाङाहाय आंहा बिदिखौ फरायनो see that मा होनो इंलिस हिन्दी रोङाहाय आङो बर'नि लिरनानै हर
आंखौ बावबायदां नों होनदों सोर आइ नों आं बावाखै खोमाथ' नामखौ आं मोजाङै सिनायाखै र' सारि नार्जारि नामा एकदम मेगनाबो जालालै बाला मबाइल नायै नायैनो मबाइलानो मेगनखौ बोजोब्बाय खोमा गोजाननिफ्राय फिसा फिसा सिनायलायलांला आं दाना सारिक नार्जारि भिडिअ' दं नामा भिडिअ' दङबा सिनायगोन बावलायलांबाय आं नामजों माबाजों भिडिअ'खौ नुबाथाय सिनायगोन आरो नारें जानाया आखाइया आलौदोंहाय आंहा नै आगदाथिंजाय नारें खाजि लगायनाया आलौलायबाय आखाइया बिमा फिसा सानैजों होबाय जानाया हुहु हाहा हुहु हानो मोनाहां जालायबायना लोगोफोर मोनासिगोनलाय समानो दसेनो मोनायो मामि मा खालामखो आइ सना फैदो आंजों मबाइलाव लाइभआव जि गेलेलायबाय नङाबा बिमाजों थाबाय थाखायो दासो दसे गेलेहैलायबाय दसेनो बिमाजों थाफैबाय थागोन इयो सिरि गेलेसिगोनलाय दसे ओमफ्राय जि दै लांफैदों बथलाव मामिया दैजों गेलेनो थांलायबाय बियो बाहेरायाव जिरायहैनांसिगोन दसे सोरहा मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो जोंहाना बायदिसिना लगायनाय सबाय बिमा थाइबें बेनिफ्राय बायदिसिना लगायलाबायनायहाय लगायजोबनानै आलुजों संनानै जादों बिदै थेब थेब होनानै लाइक दान आगै लाइक होदों आगै सना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय माइ निउ गोदान आगैया साबसक्राइब खालामनानै गालांदो बेनिफ्राय आंबो साबसक्राइब खालामफिनसिगोन आरो दालिसो इस दा सु मा लिरदों ओमफ्राय मा दिनैसो लाइक दिनैसो लाइभ होदों होननानै बुंदों बिराद गोबावनि उनाव दिनैसो लाइभथ' आरो आं गोबाव थाबायमोन सानफ्रामबो बेसे लाइभ खालामनो होननानै माने सम मोना नालाय बेनिखायनो दसे दिनै लाइभ खालामलायबाय आरोना भिडिअबो बानायो नालाय बेनिखायनो माने ओमफ्राय खामानि बायदिसिना मावो नालाय बेनिखायनो सानफ्रामबो बानायनो हाया गरम ओमफ्राय आं जामा दुलि दंथारोना बिदिनो आङो बिदिनो लाइभ खालामबाय आरो मोखांफ्रावबो आङो सुनानै एकदम जेबो माबाखायाखै आरोना क्रिमखौल' फुनदों पाउदार सावदार जेबो लगायाखै लिपस्टिक टिपस्टिक जेबो लगायखायाखै आरो मेंग्रा ग्रामाव बेबायदि नै आंहा जासिबाय नालाय ओमफ्राय माबा सिथर बेरनानै गोसोमबो जाजोब्बाय नै जेराव मेरावनो गोसोम जाजोब्बाय
खोनादोंना खोनायाखैथाय आंनि रायलायनायखौ गोजाननिफ्राय What is your opinion माबा मा होनो आं इंलिसनि बुंहरफिननो रोङाहाय लासैसो खोनादों होनदों दे खोनादोंबा मोजां जाबाय दे आंलाय खोनायाखै खोमा होननानै सानदोंमोन सुमि मा नामा आगैनि नामा र' सुमिराज सासेया हा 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 होननानै मिनिहरगुलायबाय आंखौ सुमि नामा सुमि खिन्थाहरदो आब' सुमि होनदों बे सुमिखौ होनहरदो रोंखायासै बे होनदों आंखौ रोंखाया मा लिरखो दंखायो साब दंखायोनो मा होननाय जादोंथाय मामियासो एसे देरबावबा रोंसिगोन ना ए गाइखेर दाखाखौ नायलाय मामिनिखौ गाइखेर दाखासो इयो ओइ माबा सानगोन जुमाय सानगोनलै बाला ओरैबा माबायाव मबाइलाव ओरैबा माबाया मा होनो इउटुबा एकदम एसे एसेयावनो बायदिसिना जानो नागिरथारो खस्थ' बानायनायानो भिडिअ खस्थ' बानायनानै गाइखेर दाखाया माने एसे दै स्रां स्रां दै लाव लाव बायनाय माबा नालाय दै लाव लाव जादों बिमायाव मोनहानि लाबोनायमोन हो नारें जाबावनो ओरै फै नारें जाबावनो नागिरलायदों नालाय मामिया हर आं खानानै बारा जाजायालै मा नारेंखौ नारें जाबावसो गोसा होननाङाहाय Hello Vicky boy, Aki, Anna Jamali, Aisy, Enggo Jali, Uwi, Vanessa, bukan kejabat dan para sana Kelmasna, Miri Sudan, Jala, Miri biskut, megon apa? Miri Sudala, kamu dah sekat, deh, ini nengkau, agak pula, mana itu? Ha, deh, nengzeng rok zafarin, mulai awak. Apa? Ha. Apa lah? Bohani indeng kau. Apa? Jangan koka mogni. Koka mogni. Jangan koka mani. Koka mogni jangan. Koka mogni. Nah, koka mog pupali kau kami ni. Binita bosomotari ya, sama mia binita bosomotari. Nah. Khơi giảm lên này जानो बाबाय आब' खुसिमोनखौ आब' खुसिया नुबाय आब' खुसिया नुबायदां नायगासिनो दां नोंखौ आब' खुसिया जानो बाबाय रायलायहर आब' खुसि I am going to फैनो नागिरदों नै फैनो होनदों नै आब'आ नोंजों
संख्रि जाबावगोन आरोबाव गोखै गोखै ओरै संख्रि लगायनाया संख्रि नांला बांद्राय संख्रि जाजाया जाबाथाय जानो नागिरथारो ओइ मा गस्ला बोखोनायाबो थैगोनसो Ikan tu dah jangan ah. Ang si jangan ah. मा मा लिरखो The customer is good person मा होनो जाखोहाय बेबा बर'नि लिरबा जायो बर' रोंखानानै आङो इंलिस रोङा होनखाथारनायखौनो बे दा जि मिनिथावथाव जाजासिगोन गोखै गोखै सिनि जानो हामा नारेंजों Sini kerja cakap. जानाङा गाज्रि होनगोन नोंखौ एनै बयबो मानसिफ्रा एसेल' जाहोनो होगोन गामबाबा खुलिनाय थां Hayang. थां Ngukuli. Iya an kerja beri. An kerja beri. फैलालाय थां Sini yang membayar. सेनायहां मोनबाय आदाया लाजोबथायाबो हौवाया Ui. Beri. Babele beri. Sini ya. नारें जाबावनोसैलायनो हायो Sini ya beri. Sini ya. Sini ya deh. जासुलि बर' जोंहा मामिया जासुलि बर' जोंहा मामिया Ini bebek. गोखैजों सिनि जायोहाय सोर खिन्थानाय दे फिसाफ्राबो फिसाहाय बाला मानिखाया Rasa kerja kedak. ओजा खिन्थाहरदो आब'मोननो नै नारें गोखै जादों होनदो नै आंहासो नारें गोखै जादों होनदो आरो Ini yang yang kerja tu. इस' रायलायनाया नै जाबाय Nih dasar moja gedang nak tanya. अ दासो गोदै गोथाव मोनबाय आरो माने नोङो थाइजौजों सिनिजों लगायना जानाय नारेंजों सिनिजों Landang. Ngembi. Tajuk mua. आहाबो जाफाबाय नै गरनै मोननानै गोरलै बायदिनो Baba. Mama. Mami ya. Tajuk malah dari boleh. देरगोन आरो देरबा जागोन आरो Dari lebih baik. बा जासुलिथार नालाय हिनजावसा गथ'फ्रा माबायदि थाइजौ जानो लुबैबायनो Bingka. बिदिनोखा हिनजावसाफ्रा बिदिनोखा हिनजावसाफ्रा बिदिनोखा जासुलिखा हिनजावसाफ्रा बिदिनो जासुलिखानो Tajuk lebih baik. Tajuk lebih baik. बिमानि लानाय जालु जाला जासुलि बिमानि लानायसो नोङो नों जासुलिसो ना ये नाख्लेख्लेनो Ladang ngobak. Ladang ngobak. आरो बारा जानाङा
이 고기가 나랭하고 그럴리는 거지. 나랭. जानो लुबैनानै गोसो बुजिबाय आरो इयो आं जाला दहाय जाबायबा जानो बाबाय आं नोंसिबो जानोबा जालामोनलै आं जानांगौ होनब्ला नों जादो जादो मा मा गेलेना फैखो नोंथ' सेस एग्लुं एग्लां खामसालियाव दाखोर बानायजोबनानै फैबायहाय नोंथ' दा साफा खालामनांसिगौलाय गेलेग्राखौ बाल्थिङाव सोना दोन नालाय सेस लखब सावजोबखायो ओमफ्राय आरो सोदोलाय सानसेयाव खैबार सोनानै साफा खालामनांगौ आं बिनि थाखाय र' आं गेलेबावगोन ओमफ्राय गेलेखांबा सोजोबदे स्र'नो मा आङो बिमाखौसो थिननांगौ स्कुलाव मा फोरोंनाय दिनैलाय टिंगल टिंकल देलाय होनलाय Twinkle, little star, how were you that outer all up above them? How so I like a diamond in the sky. Sky. Lalu ngobok. Oke, nengkau tisara on gana ona. On deng. Lalu ngobok. Ni mau berusra na oke benso. Okuman, naren dena. Ayo, anak mamia harsa rengbai. Okuman nareng dena. Okuman naren dena. Harsa Hindi, English rale bawa mobile lain. Okuman dena, okuman nareng. Okuman nareng lagi nih. Nareng kemana dia harsa ni? Okuman. Okuman. Nimu na nimu. Ya baik. Baru betul. Barang bawa sebarang. Okuman sini dia na. Ay sini na yaro. Okuman sini dia na. Toy bitar ba aja mami ang. Okuman sini. Okuman sini dia na. Dapat deh. Dapat. Hai लोगोफोर दोनथ'नोसै खोमा हाय ना नाङा आयौ हाबाब मामिया दोननो होआनो गानारै जानाया दादानिफ्राय फैयालासिनो आहा रायलायखांबाय खथ'बासो ना दोननाङा मोनाबाय नै मोनालायबाय दसे थाबायग्लांलाबायनोसै हराव बानायनांगौ हराव बानायथ' आरो आं लाइफ मालाबा हरावबो बानाय ya ayo habab mana gue bisa jabe ke mana ke asana besi bursa kane jangan mama nih pada menama saya mami sampai ओरैबायदि दुखु आरोना मानि थाखाय दुखु नै खानाया लावैनि थाखाय आरोना स्कुलाव थांबाय नालाय बयखौ नुबाय नालाय ओमफ्राय दायो खानाय नांसिगौ बिनो सिगां बिराद खानाय हास'नो लुबैयोमोन बियो ओमफ्राय दा खानाय गोलाव माला जागोन आरोना जाहांबायानो ना नै एसे लावहांबायानो नामा ओइ सिनि दांना दे मा सना दे सिनि दांदा नङा बिसो होमबाबो दांदेर हमनांला खानाया मोनोआखौ नङाबा sampai order होरां खामानि दोननोसै दे नाङा दोना थांजोब
थांजोब्बाय इनि आब'मोन आदामोन आगैमोन नानिमोन गासिबो थांजोब्बाय आनै दं आनै अ आनै सासे दं आब' सासे दं आनै सासे दं मादै सासे दं इयो खावलायाबो गोथौथारलाय नोंना गन्थं नाख्लेख्लेनो साबा दाङा मिनिदों इस खावलायाबो गोथौ थांनाय (27, 28 minutes जाबायानो थांसै 27 बारबाय नै 28 आनैमोन minutes जाबाय मादैमोन आब'मोन दोननोसै दे बाय बाय होन दे बाय बाय सुमा खालाम सुमा आंनो मेथाइ लाबफा जाना फैबाथाय मेथाइ लाबफानांगौ नों मिथिगौ फैबाबो मेथाइसो बिहरो जाना मामिया बाय बाय दोनथ'नोसै दे सनाफोर सिनिन दाबो जोबाखै